Hello everyone, welcome.
दुर्गायाबो जोंना ब्लग बानायगासिनो दुर्गा फंबाया गासैबो फंबाय गोजा ओमफ्राय आं फैदों आंनो बिबुं गिदिर बिसोरनि गासैबो फंबाय गोजा बिसोरो ओमफ्राय जों गाखोनो लाइन जागासिनो आरो बैयाव गाखोगोन बेखौ मा होनो मिथिला नै आं गिनानै अबस्था गैला जि गाबगोन ना मिनिगोन जाबाय थाबाय ओमफ्राय दुर्गायानो जि मिनिबाय आंखौ गाबनायखौ नुनानै आंहा गिनानै मा जादों बेहा जि मिनिबाय एकदम मिनिबाय थाबाय आंखौ जोबजासिम मिनिबाय थाबाय अयथासार गिनानै हाला आरो ओंखारगोन जालायलायदोंमोन आङो ओमफ्राय दा बिदि खारबाय थानायावथ' मादि ओंखारनो ओमफ्राय गिनानै जेनथेन गाबनाबाबो गाखोजोब्बाय आरो आं बे ससेखौहाय फुरा गाखोजोब्बाय आरो आङो जे अबस्था गाबगोन ना मिनिगोन बिदि जाबाय थाबाय आरो आङो मालाय बिसोरो गाखोनानै जि मोजां मोनदों बेयावनो खननै गाखोलायदो बिसोरो नैबे ससेयाव आरो बांद्राय फिदिंना होदोंमोन जि बोरैबा मोनबाय आङो गिनानै अबस्था गैला बेखिनियावनो बांसिन गिद्रायबाय आं गाबख्रावजोबनानै होबाय आरो बिथिं दुर्गाया जेसेबां आं गाबदों जेसेबां बे जि गोसा मिनिबाय आंखौ जि मिनिबाय बे हनै हालासो आं बेखौ आंहा गिना मा जादों बेहा मिनिबाय थाबाय आंखौ जि जादसो गाबगुलायबाय हाला नै नाबथाबाय आरो ओंखारनानै लाबाय जोङो ओमफ्राय जों दायो बेलेग मोनसेयाव गाखोबावनोसै आरो नै मिथ' टिकेट दाननो नागिरदों बेहा मालाय मोजां मोनदोंनो गाखोनानै ओमफ्राय जों दायो बै माबायाव गाखोगोन आरो रेल गारियाव गाखोगोन बेयावबा आं जेबो मोना गिनाय मोना आरो बेयावबा नै जों गाखोबाय रेल गारियावहाय बेयावबा बिराद मोजां मोनदों आङो जेबो गिनाय मोनसे माबा फैयाखै आरो जेबो गिनाय फैयाखै जि मोजां मोनदों बेयावबा गाखोनो ओमफ्राय दुर्गायाथ' जि मिनिबायनो थागोन अयथासार फंबायमोना लाकि गेम गेलेनानै चक्लेटबो मोनबाय ओमफ्राय नै दावदै कार्टुनसे मोनबाय आरोना जोङो मोजाङानो राननानै जानोसै लोगोफोर नै जों दायो टाउनाव फैनानै चिकेन पक'रा जानानै थांसै आरो जों चिकेन पक'रा जानो नेगासिनो खालामगासिनो ओमफ्राय नै जों थेलामारायावहाय मोनफैबाय मोननानै ओमफ्राय फुजा नायबाय आरो बेयावबो फट' लानो हाबबाय आरो नै डेक'रेसनखौ जों मोजां खालामनानै होदो फट' लाग्राखौ नै फंबाय सानैया मिथुराज फंबाय हासथाय फंबाय बिसोरो फट' लागासिनो आंबो लाखांबाय दहायनो आं भिडिअ लायासै माबानि मेलाया बेनो आरो उनथिंबो दङ ओमफ्राय गेजेराव लांदां जायो थांसै जों लोगोफोर दा भिडिअखौ बेसेनो दोनथ'नाय जानोसै जायफोरा आंनि चेनेलखौ गोदानै नायनानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जों दा थांबाय थानोसै बाय बाय